हेल' गाइस बे समाव आं दंफैयो दा औवाबारि शिब मन्दिराव दंफैयो आं लोगो थारमाने बे औवाबारि शिब मन्दिराव ओरैबायदि मानसिफोर फुजा होनो फैयो बे फुजा होनायखौ नोंथांमोना देखायनो सेस्था खालामगोन हानायखिनि नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ नायना मोजां मोजां लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोरा बिदिबा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था जोबजासिम咱们什么时候来个头子？ गोलाव आ
어